लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। जों दा साम' सायगासिनो। फैसा बिदिनो गारबोदों आङो। जों दा साम'खौ फुनोसै। गरमखाय बाहेरायाव संबाय लोगोफोर, गरमखायनो। सबाय होनोसै। जों साम'जों सबायजों मोनसिगोन। दा दुन्दिया होनोसै। दिनै भिडिअ एसेनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो। चेनेलाव गोदान फैयोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।